हेल' लोगोफोर, दिनैहाय आरो गुबुन मोनसे जायगायावहाय आं मोनफैनानै दङ। दिनैहाय आं थांगोन डाइरेक्टैनो उपेन्द्रनाथ ब्रह्म। दा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आवहाय मोनसे न' बानायनानै दोनदों। बे जायगायावहाय आं एसे हाबहैनो सानदों। दा जुदि हाबहैयोब्ला नैबे बिथांनि मोनसे हाबनायनि मोनसे जायगा थिर गावनानै दोनदों दै। बेयावहाय बे साइडजों हाबबानो जाबाय। थांनि आरो बिनि न'आवहाय मा दङ मा गैया बेखौ एसेब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो जाय मानसिया थाफागोन बेनियावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राफोरखौ एसेब्लाबो जों शेयार खालामगोन। फाइनालि जों दतमा बरागारि, जाय मानसिया दिनैहाय बर' हारिनि थाखाय गिबि दावहा नांनायखौ फोरोंजेनदोंमोन बा बर'आव बर'नि गेजेराव बा गोबां सोमावसारनायखौ फोरोंजेनदोंमोन होनना बुङोबा उपेन्द्रनाथ ब्रह्म। दा बे न'खराव आं दंफैयो। थ' बिनि मुङावहाय जों मा खालामनांगौमोन? दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जों बर' हारिनि थाखाय गोबां सोमावसारदों, गोबां बाथ्रा बुंदों, गोबां बिथांनि मुंख्लङाव जों पइन्ट टु पइन्ट खोथा लिरनानै दोननाय दङ। थ' जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि न'आव जों दान्दिसे हाबनि। नै बेनो जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि न'। बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि न'खौ एसेब्लाबो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। थ' सिङाव हाबनानै नायग्रोनि दान्दिसे। थ' नोंथांमोना दान्दिसे नायलांबानो जाबाय दै। दा बिथाङानो जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिजामादै। ओमफ्राय बियो साबैसेमोन? जोंहा माबा बियादै। आচ্ছা, दा जों बिदिब्ला सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्रा कয়েकथा खोथाखौ नोंनावनो जों मोनथिनानै लानि। आरो ओमफ्राय गोजौआवथ' सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माखासे फट'फोर दं, बेखौ नों एसेब्लाबो फोरमायनो हागोन दा? सानै साब्रैमोन। थुदो, बिदिब्ला जों हाबलांनोसै। नै गिबियावनो जों फार्स्टआवनो सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पिक्सारखौ मोनग्रोजेनगोन। बे सेकेन्डआव मोनगोन जाहैबाय बेफोरबायदिनो 1986 टु 90 बे समनि सावगारिमोन बियो। बे समाव बिथांमोना बर' हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन, नाथाय बिनि बारै सोर दा मोजां सिन्था खालामदों? बिनि बारै आं मालाबा सानसे समावहाय आं भिडिअ लाबोबावगोन। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावहाय मा जानांगौमोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगायाव एलेकायाव जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन बा जौगानांगौमोन, बेनि बारै आं माखासे बाथ्राखौ उनाव नोंथांमोननो फोरमायगोन। बेनिफ्राय जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ ओंखाम जानायनि सावगारिखौ नुनो मोन्दों, बे जाहैबाय लोगोफोरजों जयैनो ओंखाम जानायमोन। माखासे बै बियो 1986 टु 1990 सननि सावगारि। बे जाहैबाय ज'नो ओंखाम लोगोफोरजों ज' ओंखाम जालायनायमोन। माने बावहायबो दंबावो गोबां बेफोरबायदिनो। नै बावहाय जाबाय पलिटिक्सफोरजों लोगो हमलायदोंमोन जानांगौ। बे मायथाइया जाहैबाय मायथाइ गैथ'आ, बावहाय मायथाइ होनाय जायाखै। दा बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। थिग बेफोरबायदिनो बड'फा बड' मुभमेन्ट सबनि 1986 टु 1990 सननि सावगारिमोन बेफोरो। थ' बेफोरबायदिनो गोबां सावगारि दङ बावहाय। ओमफ्राय जिरायग्रा मोनसे हल खालामनानै दोनदों बावहाय, जिहेथु फैनानै बिथांनि जाखिनि सावगारिफोर दंना बेफोरखौ नोंथांमोना आं खोन्थानो सानदों। मोनफा मोनफा हाजोबनाय नङाब्लाबो बेबो 1986 टु 1990 सन मायथाइनि सावगारि बेफोरबायदिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। थ' सोरबाया जुदि आबसुनि दैदेनगिरिफोर सोरबाया नुवाखैबो जानो हागौ, दतमा बरागारि गामियावहाय फैदो। बिथांमोननि जेखिनि बिथांमोननि जाखिनि सावगारि बा हल बेखौ नायफिनो हागोन। 1986 टु 1990 मायथाइनि 90 सननि सावगारि बेफोरो। ओमफ्राय नै बेबो बावहायबो बेफोरबायदिनो नुनो मोनो। लास्टआव आं मोनसे सावगारि खोन्थानो नागिरदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै। हयथ'बा बे बिबाजैखौ सोरबा सोरबाया गोबाङानो भिडिअ खालामबाय जानांगौ। थ' दिनैहाय आं उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै आं बेखौ नोंथांमोननो एसेब्लाबो शेयार बा खोन्थानो नागिरदों। बिथाङा गोबां बैसो जाबाय, बिजामादै मोनबाय बा फिसौज्ला फिसौजो गोबां मोनबाय जानांगौ। थ' बेफोरबायदिनो आङो बेफोर नोंथांमोननो एसे खोन्थानो नागिरदों। आबै, उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नोंनि मा जायोमोन? आंनि बिबोनांबाल। बिबोनां। माबायदिमोन गोदो बे सेंग्रा समावहाय? दंमोनहाय माबा फटक थसकसो खोबसिनानै दोनजोब्बाय। मानो बिदि खालामखो बिसोर? खोबथेना दोनबाय? औ। माखौ खोबथिखो? बे मानसिखौनो। नंगौ? औ। आচ্ছা आচ্ছা आচ্ছা, उपेन्द्रनाथ ब्रह्मआ ओरैनो मा मा होनोमोन? आं बेखौ मिथिलाहाय मालाय। नोंसोरजोंथ' मोजां रायलायोमोन। औ, फोथारफोरखौ मालाय माबा खालामहैनायखौ आं मिथिनो रोंला ना। औ, बेसेबां बोसोर जाखो आबैया? आं मिथिनो रोङा। असे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आबैनि असे औहाय। बिबोनांखामोन। असे बिबोनां, आंनि बोराइनि फंबाय असे। फंबाय। मा मानसिया मानि थाखाय फैयामोन न'आव बारा? होसोयो बिदिनो। सोर होसोयोमोन बे समाव ओरैनो? खामानि थामानि थाखाय होसोयो। औ। मोजां खामानि नागिरनायनि थाखाय। नंगौ नंगौ। बिदाया रायोमोन नालाय। बिदाया रायोमोन। औ, रायनो माने बे हाबायाव दाथां होननानै बुङोमोन। आচ্ছা, ओमफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ सोर नागिरोमोन गोसोआव दङ ना आबै? नागिरा। पुलिसफोरा नागिरफैयोना फैयामोन आबै? अह, नागिरा। नागिरफैयामोन ना? हाब, पुलिसजों ज' ज' लाबोयो बियो। मानसिफ्रा जे दस्राफ्रावसो नागिरो ना मायो आं मिथि रोङा। आচ্ছা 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 आচ্ছা। जोंनाव नागिरा मथरा। उपेन्द्रनाथ ब्रह्म सारा बर' हारिनि थाखाय गोबां खोथा बुंलांबाय। औ। ना हारिनि थाखाय, औ। फिसा फिसौनि थाखाय मोजां मोजां बाथ्रा बुंलांदों। दिनै बे बुंनाय बायदिनो जों बर' हारिया एसेब्लाबो मोखांखौ नुनो मोनदों। औ। बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोना बुङामोन? बुङो। मोजां मोजां बर' मोजां मोजां हारिनि बाथ्रा। बुङोमोन, होनोमोन मालाय खना लायै लायैसो जिरायनानै थाङोमोन ना लोगोफोरजों। ओमफ्राय लोगोफोरजों रायलायोमोन आरोखि ना? दा जों हिनजाव मानसिजों बिबाजै मालाय बहा रायलायबावनो? नंगौ। जाम्बि मानसि जाबाय, रायलायनोबो रोंला। बे माबायाव संसाराव बेबादिखौ दा नागिर होननानै बिदा रायोमोन, ओंखायनो बारा फैयामोन। न'आव बारा फैयामोन बियो। ओहो। बे खारन बर' हारिनि थाखाय खामानि मावोमोन नालाय आबै, औ। ओंखायनो न'आव फैनो सम मोनामोन। औ। बेफोरबायदिमोन आरोखि। नाङा होननानै बुङो। ओमफ्राय बिदा फंबाय एसे नांलाय खेबलायोमोन आरो। बेनो रावा बिदिसोमोन। जाबाय दे। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सहखौ माबायदियाव सोआ आबै? नैबे बादि बावसाव सोदों। आदसा, बाक्सुआव सोनानै। गिदिरथार एसेसो। ओमफ्राय ओरैनो बबे जायगायाव फबा बेखौ? बे थुलुंगाफुरियाव फबहैबाय। थुलुंगाफुरियावनो ना? मोनसे खाम्फा दाबाय। औ। बिसिनि गोजौ। औ। बे ओरै आखाइ थिखांनाय मुथि गाखोनायाव नङा। औ। बे ओरै लिरनायावसो। बिबारा बावनो बावो, ओमफ्राय बाहायबो थाङो। अब्लाना जेब्ला थैयोमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला थैदोंमोन आबै, अब्लाना नोङो ओरैहाय न'आव खय बोसोरसो जाफैगौमोन? औ। बे न'आव उपेन्द्रनाथनि बिबाजै जे जाफैदोंमोन, खय बोसोर जाखोमोन अब्लानि समाव? गोसोआव थालाय लांलाहाय। फिसाफ्रा मानो ओरै एसे उन्दै उन्दैमोन, गावबो सेंग्रा जालायसोमोन। सेंग्रा जालासोमोन ना? औ। दाबो दंमोनहाय, दा लायबाबो बिहामजोफ्रा गाज्रि मोनगोन ना मागोन। मा? बे फटकखौ, गावनि सेंग्रानि फटक। दङ? दङमोन। आচ্ছা आচ্ছা, नों दोनदों आबैया? आं दोनाखै। सोर दोनदों? बे फिसाफोर दोनदों। फिसाफोर दोनदों, दोनबाय था। माने माबा जिनिससो ओरै बेंथेनानै होफबनानै दं। आচ্ছা। आं दहायसो नुदों मन्दिराव हाबबा। औ, खोबथेनानै दोनदों आरोखि ना? औ, खोबथेना माबा माबि होग्रोनानै दं। बिबार बावदों आरोखि ना? बावाखै, जेन'बा बे माबा मोनसे लेखाफोर माबा फटकफोरखौ ओरै होसिनानै बेखौ माबाबाय आरो दोनसिनहरबाय। ओमफ्राय होनदां। आबैया मालाबा गोसोखांगोना खाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ? मानो गोसोखाङा जानो? गोसोखाङो। गोसोखांबा माबायदि नाङो नों गोसोखौ? बायदिसिना सानो, फाथो मोनबावनो आबौ। औ। गाबनो ओंखारो, नानान्था सानो। गोदो गोदो गोसोखांबोयो, आंहा फिसा सासे दं, दुखु दाहासो। दा बेनो आंहा फिसाखौ साननो ना आंनि बिबोनांखौसो साननो सानगासिनो थायो आङो। गोदो गोदोसो। दा होमब्ला बेखौ दा बे उरुफिन फिसा फिसा गाबनायखौ आं खोनासंनो हाया। उपेन्द्र ब्रह्मखौनो लाबोयोमोन ट्रेनजों गोजौआव ट्रेन मा होनो एर'प्लेनजों। एर'प्लेनजों लाबोदों। औ। आচ্ছা, जेब्ला थैयो। औ। मा जानानै थैया बाजै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आबै? बियो औ। बेमार जादोंहाय बोरैबा बोरैबा, ओमफ्राय जोंहाबो बारा एसे गैस्राबाङा जाहैदोंमोन नालाय। औ। बे समाव नायनोबो हायाखै, गावसोर मा लाबोनानैबो जेबो खालामनो हाया। नंखागौ। डाक्टार अजा नायनोबो हाया। नंगौ। ओमफ्राय डाक्टार गिदिरनाव थाबाय, लाबोआखिसै। ओमफ्राय बिदा थांदों, ओमफ्राय बिदा थांनायाव नैबे आंनि फिसा हौवाया एसे इसिनि गिदिराव बेमार जाबाय। ओइदिनखालि नुबायनो बे मावजि बारस'नाय। ओमफ्राय जोंहाबो फिसा उन्दै उन्दै, दा जेबो होननो हायाखिसै। मोजां मानसिमोन, मा खालामनो। गोथै बादि नायनोबो हाला आङो डाक्टार खानायावबो, एखे क'क्राझारावसो। क'क्राझारावसो। औ, लांबाय। ओरैबायदि जारला जाथारदों। दा बेनिफ्राय लांनानै बियो हुस गैया। आदा मासानो। बिदियावसो बिदिनो जादों, नङाबा नोंसोरबायदि मद' मदा जि गुफुर मद' दंमोन, दा हाराव हुराव जालांबाय गोग्लैनाय। बिनि दुखु दाहाबो दं आंहा। आं नंबाय आबौ, बे जिबनखौनो आंनो नांला सानगासिनो दं आं गोसो सिङाव। नों दा आबैया दा सानोना साना उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावना गालांदों? सानो बाल। सानो दा? आं हले बे थुलुंगाफोराव बिबार बावबा बर' जाथियाबो जोंनि बर' फिसौ फिसाफ्रा गासिबो फरायसा फरायसुलिफ्रा मोजाङै मोजां रोंलांथों उपेन्द्रनि अननायाव, नोंसोर बेखौनो फुजा खालामो माबायो होननानै मेरला बुंनानै बिबारखौ होनांगौ, एसे एसे मालाबो होनांगौ। माला माने ओरै गल गाल सुनाय आरोखि। बिबार माबायाव एसे बे मा होनो गनाव सुनाय ओरै होनांगौ। औ, हामबायसै आबै बेखिनि बाथ्रा खोथाखौ बुंनायनि थाखाय। दा आङो आबैनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिबाजै ब्रह्मनि बिबाजै बेजों आं दान्दिसे खोथा सावरायखांबाय बा जिखिनि आबैया जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बेखिनि बाथ्राखौ हयथ'बा बर' रायजो राजा बा स्टुडेन्टफ्रा फरायसाफ्रा बिनि बाथ्राखौ जुदि लानानै जुदि बिबार बावोब्ला एसेब्लाबो मोजां फिसा फिसौफ्रा मोजाङै मोजां थांनानै थाथों, जय जय जाथों, लेखा गोरों जाथों, सियान जाथों बर' हारिया। नां नां जायगाफ्रानो फैनानै नायफैयो। दा आं थासान्दियाव दा आंनि देहायासो नै दिनै आइदै गाबोन आइदै, आं थैनानै थांबा मा जागोन जाबाय, बेखौ आं मिथिस'नो हाला। हामबायसै दे आबै। औ दे आबै। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै जाखिनि बाथ्रा बुंबाय हयथ'बा नोंथांमोना गासैबो आं बे भिडिअखौ मेन चेनेलावनो हगारनाय जागोन। दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै बिथांजों आं माखासे बाथ्रा जिहेथु जि समाव बिथांखौ लोगो मोननाय आरो जि समाव एक्सपायार जानाय जि समाव मुंख्लं जानाय बेखिनि बाथ्राखौ बिनि बिबाजैनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनबाय। थ' बे समाव हयथ'बा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनिख्रुइबो यां माबामोन 35 30 बेफोरबायदि बैसोनि मानसिमोन होननानै बिथाङा बुंदों। आरो बेफोरबायदिनो अमर सिं ब्रह्म बिथांजोंबो आं उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ एसेब्लाबो सावरायलायदोंमोन। जों भिडिअ लाबोनो हायासै आरो भिडिअबो लाबोनो हानाय नङा, लाबोनायबो नङा। उनावहाय सेकेन्ड टाइम मालाबा फैयोब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जारिमिननि बारै अमर सिं ब्रह्म सारनावहाय आङो फिन खनसे सावरायफैबावगोन। दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे न'आवनो जोनोम मोननाय जायगा दिनैहाय बे बिल्डिङाव दिनै बे बिल्डिंखौ खोनानो मोन्दों सोरबा पलिटिसियान हान्जा दैदेनगिरिफ्रा लुफुंनानै होफैदों होननानै। जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बियादै बेजों दान्दिसे सावरायखांबाय आरो बिनि रुमावबो जोङो गोबां सम जिरायबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुमावहाय गोबां लेखा दं आरो गोबां मोनथिनांगौ बा बिथांनि जारिमिनखौ लिरनानै दोननाय दं। थ' बावहाय आं लुबैयो गासैबो जोंनि आबसुनि फरायसा आफादनि इउनिटआव थानाय बा सोरबा सोरबा जायफ्रा दिनै अफिसाव जिरायनानै थानाय बिथांमोना बिनि न'आव दान्दिसे जुदि सम मोनफैयोबा जेबो दाहो। जेबो लुबैया। बिथांमोना लुबैदों अनलि दान्दिफा दान्दिफा। सोरबा एरियानियाथ' हाबफैखायो, नायफैखायो। बिनि रुमावहाय दान्दिसे जिरायनानै थांफैयोब्ला बिनि जाखिनि लेखा लिरनानै गालांनाय, बिनि जाखिनि सावराय सोमावसारनाय समाव जेरैबायदि सावगारि थानाय, बेफोरखौ जुदि नायफैयोब्ला आं एसेब्लाबो गोजोन मोनगोन। आरो न'खरनि बिनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिदानि फिसाजोफोर बिथांमोनजों दान्दिसे जिरायनानै सावरायलाङोब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन। थ' लोगोफोर, आं दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै आरो बिनि बिमा बियादै बिदानि फिसाजो बेजोंबो आं दान्दिसे सावरायखांबाय। बिनि न'आ दिनैहाय क'क्राझार दतमा, मा जायगामोन? दतमा। दतमा बदागारि। बे जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिजामादै, ओमफ्राय बैयो जाहैबाय सासेया बियो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै आरो बिजामादै। थ' बिथांमोननि न'आव बिथांमोनखौ लोगो मोनगोन। नोंथांमोना फैयोबा सावरायफै, रायलायफै आरो माखासे मोनथिनांगौ जायफ्रा एबसु आन्सलिक अफिसाव थाग्रा बिथांमोनखौ आं खावलायदों, नोंथांमोना फैनानै दान्दिसे नायनानै थांफैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।